samai tangungni pandani borang manang pandani tikam tai sini jotoni se kusuk te kusuk gotongai sini tibra dofani jati sungna lama phunungnai sini borang manang sini bubagra produk manikko bahadur oro phaimanjaka sini tibra mothanino okra nia khabar presiden borang manang BK Uncle sini oro asukjak sini khasuksa CM sini borang manang Purno Chandra Jamatia oro sini EM tongo Rajesh Tripura EM Babaranjan Rian oro taibo tongo sini khasuksa FDC rok tai jotoni sai nono hambai maruo buskangni salo sini dofano lam ketal phununani bagai bubak rabai daigijak bubak rabai chongjak ketal YTF ni President Working President chini GS the others chini oro joto adong ro narno belai kena hambai maru tini sungwan sugimania khoroksa bobagra enggei dofano phiyokna ni bagai omo haikai जोंनो कताल कताल लामा फुंनानि जेबो फाइ दंमानि अबे बेलायनो चिनि कपाल काहाम मो कपाल काहाम नो जों जदि सामुंगो फनाङि मानिया क्लाय जों थिनां कमावै थांनाय चिनि सिक्लारक चिनि बिसिमानि बेग्रेन Cini bisimani bekreng jadi kuriklai, jeng bahasa Wimania. Cini tinang, cini future, cini bobishot, cini siklarok. Cini bubagra jengno jebabe mokol piyogoi, je kokrok sai thangka. Mokok rongno jeng wan sugui jadi klaiman yakai, cini tinang jeng manago thangpai nai. Sungno tabuk bunyi dofani bororok slow poison by chini dofano pai rinani nai tongo chini siklarokno chini student rokno chrai rokno buri rokno drugs sarui injection rui dofani kokno wan sukmaya khlaioi toni ui tubu be careful sabdan bori bagina chini tangthai belai kami amsai rogo chini sikla rok kami amsai rogo chini sikli rok lockdown ni sujuk nahari nai buma bupani kok khna yawoi sung tabuk drugs rok salai ligi siki ngi tongoni jorao tinin bubagrani o lama chini dofano mo thangani lama chini bubagrani o lama no sung bono kaham kai ma naikol nai Sini dofano sokomoni ni bagai bunyi dofani bororok sini dofani burirok no potaliui kaijagai sini dofani burirok ni bumungui sini borong ni hapayui sini dofani burirok no satogui putharui hano adai khaini bagai borok tak sesta khlai to aron hoja hasal ma khainai sini burirok se sini Sini mungri nai, sini buri rok, sunu sini dia kai, sini mau dopago, hai na hai tuisha, bubagra sai sung tamu klaiman nai, sung tamu klaiman nai, sini dopani bisingo buri rok, sikla rok, bebag no lam koroi thangkang kai, dopa kamau thang nai, boni bagai balai kiri mai sing chena ojora ono sung
তিনি গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ড গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ড মানে সেপারেট जोंगर राज्य स्टेट सेपारेट ग्रेटार लैंड नाहरै निनी कृष्णनगर बनमालीपुर चिनी राजबाड़ी नयुमा चिनी नंदनगर निनी गोबां माकामी ताबो गए चिनी फादार लाखे लाखे चिनी बरफ फादार दं बरफ निनी बरफ तांगि माय आंनाय बोरो टेरिटरि काउन्सिल जुदि बोरो टेरिटरि एरिया नगै थांगांखाय तांगे आनी TTADC जे तमनि न ग्रेटार त्रिपुरा लैंड हुई जब तो त्रिपुरा सनर हाब्रि माय आंनाय चिनी आंदोलन जों शक्तिमान फुरुंनाय नोंयाखाय अर जों बान्चिमानिया नों बान्चिमा बाय सिमिया आगरतलानि आनी त्रिपुरा सारक बर्ग बान्चिना नांनाय आनी दुर्गा चौधरीनि त्रिपुरा सारक बान्चिना नांनाय आनी औ कुयासानि खागजाक दंनाय खागसा बर्ग बान्चिना नांनाय आनी औ तामने बना पार्टी फटिकसरा माधव तामने बना और गोबां मा गामि दङ बनजों मा वानसुकनाय बनि बागै सिख्लारक नरनो जे दायित्व रेखा म दायित्व न पालन माखानाय अजरा हामिया रां बुबाग्रा सागा रां नखाय जत खबरदार बुबाग्रा साओ केबो करप्शन खाइमांला नो करप्शन खाके रमदी बुबाग्रान थानि बिचार कारण ताबुक से जों करप्शन हाबतांगांखाय दफा तामंनाय ताबुक से जों विलेज कमिटी मनिटरिंग कमिटी सिखौ आरो जुदि न 15 फाइनान्स कमिशन नि रांनि बोखांमांनाय आनि मखलङै दंखांखाय आनि दफा आनि लामा आनि दै बाहायखांनाय नों आं साइमानो आनि त्रिपुरा जुग्रक 1 किलोमीटर हाथाय तलाव थांगै दैसाव थांगै दै खगै हरनि 3टा 2टा रगसति खगै मा दंखौ पृथ्वी कुसुक साका कासाय दंखा पत्रिका रगनुगौ हा खुरखुरुय आजागानि दै नलाय मा दंगनि आं 2 दिन गानि 13 सिमना तमाखारि आमसायाव गुरिनाय फुरनुखा नर बाहायके दै नलाय सार जों थिक हरनि 2टा माने आइसुकिया हदि बर से बर दै खगै खक आरो से सेक्लाय वालालाय आइके नलाय मा दङ कमो दफानो जों पुप्रति सानाय जे दफानि लामा सिखरिखौ जे दफानि ताबुको चिनि आमसायाव ONGC नि बुंग्रियै विदाउट टैक्स जोंनो कोनो टैक्स बरिया गोबां मा पाराव ताबो आरो हाबैनाय चिनि दफानि आमसायाव थांनाय ताबुखाय पार्कनि बुंग्रिनाय आरो चिनिफोरनो उच्छेद खेनाय दङ चिनि दफानि आमसायाव तागतामनाय ओ अभयारण्य तामने बनो वाइल्ड लाइफ आरो मुसै तंना नांनाय मायुं तंना नांनाय वाक तंना नांनाय वाक बलं निनि बलंनि मुसा तंना नांनाय चिनि बरं उच्छेद खाय दङ चिनि डाम्पिं स्टेशन बुंग्रिनाय ताबो अमरपुर माख्राय पारा अमा हायगेनो चिनि सदरनि এই যে পুরিচুক বাজার दुरुन जागा चिनी बरफ न रां रिवै पायै चिनी बरफ दालाल खाइनाय चिनी बरनार आगरतला शहरनि जत आबर्जनानो खिबै आमचे पूरा निनि लेम्बुसरा आबनि परेनि यां गामसाकब्रा रामकृष्ण आबा हायके नि यां पुरिचुक बाजार अमा हायके दिनि निबेदनगर कलेनि यां गानायगिनि गोबां मा बरक रोग शोक उङैनाय अमायके कष्ट मानि दं बन प्रतिरोध माखानाय कोनो अवस्थाय शहरनि कोनो शहर कोनो म्युनिसिपालिटी एलाकानि आबर्जना मानि हामिया चिनि पाहार खिलिबना नायग्ला दागाके थै रइसिं आबर आतक मानार बसाब सरकार सब नों आं जुदि क्राक दंखांखाय डेमोक्रेसि लाइनाव जों जुदि आन्दोलन खायखांखाय जों ताङै मेंनाय ब्लक BSC चेयरमैन आनी अधिकार दङ मनिटरिंग कमिटी खाई आनी अधिकार विलेज कमिटी बिसिङाव आनी जे रेगानि काम खालायनाय दायित्व आनी 587 टा विलेज कमिटी न परिचालन खायनाय आनी एडिसिनि अधिकार दङ आइन दङ आ जागा नों साबानो लामा कबेंनाय साबानो IPFT साबानो BJP अनुरोध खायनाय जों अनुरोध खायनाय प्लिज
BDO साहेब BSC चेयरमैन साहेब चिनी आमचायो एलिसिनी एजेंसी हाकन आनी माधवबाड़ी पारगन आनी नी नरो गुली खेने राइट क्लै नरो सवानी और गुली खेने न ओ जगह मात्रै थानसा माने थानसा बोबाग्रा बार सो यूनाइटेड जों थानसा याकाय मो थानसा खाय काग्या थानसा का काग तिप्रसाद थानसा मागनाय आसु परिश्रम खाय नांला विजय कुमार आंखल 10 বছর बलंग दङै 3টা सीट आदाय खेतु फैयो जों तामायां नाय जों बलंग थांया अरो दङैनो जिनि अधिकार जों सेगैना नाय भारत संविधान जे सामनाय डॉक्टर बी.आर. आम्बेडकर बुंसौ लिजिनि अधिकार साननि थाखाय माननि थाखाय मा खायनाय संग्रा मा खायनाय जबा मा खायनाय आनि लाइव 1980 साल 11 मास जेल खातिजाक फार्स्ट 1979 स्टूडेंट क्लास 10 पढ़ते प्राथमिक परीक्षा नहीं एरेस्ट रायत 80 साल 11 मास जेल आबुनि पर कतबार जेल खातका आबुनो किरवै पुलिस केस रे किरवै अंगला कुबुइ बाय जुरि तंगाखाय कुबुइ से सारसा जोंनो फियक नाय जों योग्य जों फियक जाकनाय बोबाग्रा चिनि स्वयं ईश्वरनि एक शक्ति बिनि थाखाय आलादा एक शक्ति এই शक्ति न दफानो मोथांना बागै जोंनाव आगोगै फायजा मामा हायकेना बुरि बदल न रागनाय एमन কোন কথা না जों खोनायाखौ 80 বছর 35 বছর সিপিআইএম বাই পরিচালিত বামফ্রন্ট 35 বছর নিপেন চক্রবর্তী 10 5 বছর দশরথ দেব 20 বছর মানিক সরকার 35 বছর তাবুক যারা কোনদিন ত্রিপুরাসানি বুড়িরংনি উন্নতিनि बागै কাইসা और इंडस्ट्री खुलोका खुदा खुलोका बिना आमालो किन्तु तिनि बोबाग्रा तामसाका कायसा आलादा शपिं मल खालायनाय बुरिरगो बिनि याकुं सागा बोबाचिना नांनाय मणिपुर मेघालय मिजोराम थांगाका खम खमा दङ यस आनि बुरिरगो अधिकार दङ तानि रेप खायजानाय प्रतिशोध बानानाय रेपिस नागाखै जों पाब्लिक बेनिफिसियार जों खायनाय कास्टमारि ल खायनाय चिनी एडिशन हयতো जों कास्टमारि ल तबनाय चिनी समाज व्यवस्था चिनी बोबाग्रा सं 184 जना बोबाग्रा दंफ्रु कुर्त दं जेल दं कास्टमारि ल बायसे आइन बायसे बर अ हानो गदगमा पृथ्वीनि जत्तनि साय आयु कलक अ पृथ्वीनि चिनी तिब्रा हा शासन खाया अबुनिनो बस बने बागैनो बोबाग्रा मानो नों कायजाक सिदि बोबाग्रा जों थैनाय गया जों रखा खायनाय नों मुक्ति खायो सिनि ताइबो बोबाग्रा तंना नांनाय बने बागै खाजानि दागुक ताइबो गक्सन फाइरि बोबाग्रानि दागि मानो इन्चि कायसापाना बातारि एकदम ओ जे सिपिं कल साब सक पर्यन्त जों अक्षरे अक्षरे बिनि जे आशीर्वाद बिनि जे जों आशीर्वाद मानो म आशीर्वाद न सामुङो फ्रानाय ग्रेटर त्रिपुरालेन्ड मायासा सिनि समाज जों खाय थांसिनाय नागाय थैनाय नागाय थांनाय अधिकार आदाय खायनाय तिनिनो समायदों याद अशोक इंगला हजार हजार यत ताबुगो चिनि यत रक्तंखौ ताबुगो जों अ हानो रक्षा खायनायनि इलिगेल माइग्रेन्ट तिखायनायनि दायित्व निनानि सुरु सुप्रीम कोर्ट या और हाई कोर्ट या चिनी कोर्ट चिनी पुसाक चिनी कोर्ट बोबाग्रा चिनी कोर्ट रायनि नाय बोबाग्रा और राय बायसे जों गुसकांगा आगक थानाय बने बागैनो सिक्ला रक नौनि बिस्मा करात मांनाय नरक ड्राग्स बाय हासाल मांगनाय स्वाक नमनि हासाल मांगनाय पाराराव तास थमाने बन्दमा खायनाय जान्दी मुन्दा बन्दमा खायनाय तीर्थमाने बन्दमा खायनाय ताताल सामाने बन्दमा खायनाय दिनै समस्त बन्द खायगाय आफुरसे चिनि समाज चिनि दफा मोथां जागनाय अर कक्समि खानाय थांनाय यान्तै यागे फ्लाट अरके साथनाय बोबाग्रा काम सागा यांगा बुनि बजे हेलो कालके रात्रि आयो उनसे तो हाय साबधान बुरी रखो जुनी बुरी रख साबधान एजेंसी भरिया सुजाকক एसटी सर्टिफिकेट नि बरको या बरको हुकै माका सुनाय जतननो बोबाग्रा नते जे हामबाय रोय अनि को करना पाइका वाइटीएफ आयुग लखं बोबाग्रा ते आयुग लखं तब सुनै ज्ञान पुत्री थौ हामबाय